खुलुमबाय दिनै 5 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। जुदि नोंथाङा गावनि साख्रिखौ सोलायनो सानदों अब्ला गावनि गोसोखौ सोलाय। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृष राशि। थागिबिया गावनि खामानि नागिरनायाव सांग्रां थागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मिथुन राशि। गुबुन सोहोराव साख्रि मोनोब्ला गोसोआ गोनो गोथो जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। रांखान्थियारि खहाया जानो हागौ, सांग्रां था। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। सिंह राशि। जिउ राहायारि खामानियाव गोबां बांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि। साख्रि आरो फरायनायनि थाखाय साना मोजां। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि। गोदान साख्रि मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। सावस्रिया मोजां थागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि। साख्रियाव दावराव दावसि जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मकर राशि। सासे लोगो एबा लोगोरिया नोंथांखौ फालांगियाव फोथायखेबस' खालामगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि। मावख'आव थागिबि आरो सासे लोगोनि गेजेराव गोरोबलायनाय जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशि। फालांगियाव बेरेखाफोरनिफ्राय रैखा लाखि। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।